खोमायाव सना दंमोन, सनाखौ बोख्लाबना लानानै थांबाय। बे सिख्लानि बेयो बेस नङा दे, बे सिख्लाया जोंनिनो मानसि। नै आंहा दिनै थास' बिलाइ संनो नागिरदों। गाहायनिफ्राय गोरलै गोरलै थास' बिलाइखौ खानानै लाबोबाय आङो। ओमफ्राय नै टमेट'बो होगोन, ओमफ्राय नै सामब्राम गुफुर, हाइजें, बानलुबो देनानै लाबाय, सामब्राम पियासबो हानानै लाखाबाय। ओमफ्राय नाफाम एसे होगोन दे सनाफोर। आङो दिनै बे थास'खौ एसे फिसा फिसा हानानै लानि र'। थास'खौ एसे रुदबनानै लादों आङो, माने मान जानो गिदां, मैथाफोर होबाथ' माननाय मोनाना। ओमफ्राय दा जोंनाव मैथाबो गैयाना, बेयाव आङो टमेट'जों होनानै संगोन नालाय। बारा थाव होआ, एसेल' होगोन। सामब्राम गुफुर, हाइजें, बानलु देनायखौ एसे एवफ्रामसां। मसला मसलि एसे हरसै, बानलु एसे हरबावनांगोन, बानलु गोरान पाउदार एसे ज्रोम होमबासो मोजां मोनगोन ना। बानलु गोथांखौ आं बारा होआखै। थास' बिलाइखौ एसे एवना लाग्रोनि र'। फिसा खारदै हरनोसै, थास' बिलाइया खारदै होबासो गेब्लेयोना, एसे गेब्लेनायनि। बारा होआ, एसे हरगोन। खारदै होनानै नै जा मोजां गेब्लेखाबाय आंना थास' बिलाइया, लाथाब लाथाब गेब्लेबाय नै खारदै होनानै। टमेट' हरनोसै। संख्रि एसे हरदो टमेट' गेब्लेनायनि। बारा हरनो नङा, बाबजागोन ना नङाबा। नाफामाबो नै सालाफोर बिराद गोबावखासै, बै थांनाय डिसेम्बरावनो लाबोनायमोन। ओमफ्राय नैबे डिसेम्बरावनो बोसोरसे जालायसै आरो, न'निफ्राय लाबोनायमोन आइमोननिफ्राय। दाबो गाज्रि जायाखै, नै दंबावोसो मोजाङैनो। होजोबनो ना होजोबा जादा, एसेल' होनोसै दां। नैबे फिसाखौ दोनथ'लायबावनोसै आङो उनाव जानो, नैबेखौल' होनोसै। माने नाफामजों जाथाव बुस्थु माबेबा मोनबा बेखौ जानो दोनबावबाय आरो आङो। जेबो गाज्रि जाखायाखै। जा गोथाव मोदोमखाबाय दा, मोजाङै खाथेनानै बयमाव सोनानै दोननायना, ओंखायनो मोदोमनाया एसेबो खमायाखै आरोखि। दै एसे हरनोसै, मोनाखोमा थालायलाङै ना बुस्थु। नाफामाव दैखौ जेसेबां होनानै फोमोनो बेसेबांल' होबाय आरो आङो। मोनबाय नै सनाफोर, जा लाथाब लाथाब जाखाबाय। संख्रि नायनो र'। जा गोथाव जाखाबाय, एसेबो मानाखिसै। रुदबबा माना आरोखि। आं फार्स्ट टाइम एसे रुदबनानै गारदों, नङाबा आङो रुनानै रुफेरनानै संफेरा आङो थास'फोरखौ। दिनै फार्स्ट टाइम। आङो थास' बिबार, थास' बिसंफोरखौ बै आब' रिया संनायखौ आं खनसे नुदों आरो, एसे रुनानै गारदबलायनाय। ओंखायनो आंबो दिनै रुदबनानै गारदों आरो, मानगोन ना मागोन साननानै। एसेबो मानाखै सनाफोर, नै जा गोथाव जाखाबाय, जाबाय। ओमफ्राय एसे अमलेट सावनोसै, दावदै अमलेट जानोसै। बिराद गोबाव जाबाय दावदै अमलेट जायैया। सामब्राम बिलाइया मोनजाबाय, दाखालि गायनाया फिसा फिसा ओंखारबोबायमोन ना, ओमफ्राय दा गोलाव गोलाव लावबाय आरो, खानानै लाबोनानै दावदै अमलेटआव होलायनोसै आं बेखौ। अमलेट बानायसै, अमलेट अमलेट। अमलेटखौबो माबा दखानफोरनिखौसो बिराद गोथाव मोनोहाय आङो, दखाननि बायदि बानायबाबो जाया आंना। ओमफ्राय मोनसे जाबाय। फिसाजोजों आंजोंनोल' एवग्रोगोन, फिसानिखौ एवथ'ला। फिसाया दायोसो फैगोन ना, दावदैफ्रा माने गुसु जाबा थावनाय नङा बियो। दा एवब्रबना होनोसै नोंगौमोननिखौ। थास' बिबार नाफामजोंसो ओरैनो जानो लुगैग्रोथारबाय आङो। दालिखौ होथ'लायला, बेजोंसो जाग्रोथारनो लुगैबाय आरो आं। बिराद गोथाव जाखादों, मिलौलायनाय। दिहुनजानो बालायलायसो। ओइ एसे नाफाम दोननाय जाबावनांसिगोनसो, बिराद गोथाव जाखादों। ओरैनोसो जाजोबनो लुगैबायहाय, दालिखौ होनो बालायबाय। मोनसे भिडिअ आङो दाखालिनो नुदों सनाफोर, ओमफ्राय आङो शेयार खालामनो साननानै आङो खालामनाय जायाखैमोन। ओमफ्रायसो दाखालिनो आरो भिडिअआव, अब्लाबो आङो एसे शेयार खालामना होनोसै। माने सोरबा सोरबाथ' नुखाबायानो जागोन सोरनिबा सोरनिबायाव, अब्लाबो आंनि फल'वार्सफ्रा सिबा जानो नुवाखै बिदि साननानै आङो होनोसै आरो, माने मिथिनानै लानां गोनां आरो बे खोथाया। बेनो जाहैबाय सासे आइजो आरो जोंनि बिमानि समानानो जाबावगोनसो। माने बे मानसिखौ सोरबा स्कुटियाव थिखोनानै लांदों जाहैदों, लांनानै ओमफ्राय माने मा मा खालामैखो, ओमफ्राय आं मोनायाव बहा थाया मायाबो होनलायनाय खोनादों आरो आङो। ओमफ्राय ओरै माबा जोबनाय दङ आरो, दुलुला जोबनाय दङ, ओमफ्राय सना सिख'दों ना माबानो। नोंथांमोनहा नायलांदो भिडिअखौ, आङो एसे शेयार खालामना होनोसै सनाफोर। फैसा रानबावनांगौ खर' गाज्रि। आरो एबार मानसिफोर लिंबाबो दा थांखासै। दाब्ला खेरेंनोनो फैसा चक्लेट जासिलाबायदों लामायाव बे मैया। नै लोगोफोर, बे लांग्रा मानसिया सनाखौबो माबानानै लांबाय। नै सना खोमायाव सना दंमोन, सनाखौ बोख्लाबनानै लानानै थांबाय। मानसियाबो नायनाय नोगोर गाज्रि अबस्थाखा। मानसिया बे खान्थालनि माबायाव मबाइलाव दं दा। बेनो फट'आ हरनाया बेनोमोन, सिनायमादों बेनो ना। ओमफ्राय नों मोनायाव अबाय थाखो? हुस गैबावा। जेबो मिथिया। मोनायाव माबायाव मोनायाव अबाव थाखो मोनायावलाय? नोङो माबा जाहोदों, माबा बुस्थु जाहोदों? जाहोदोंमोन माबा। इलाय। जायाखै आं बांसिन इलाय। जालाबायाखै। नङा, बबे मा बुस्थुखौ जाहोआ नोंनो? ओमफ्राय नों जानाया एसेबाबो जादोंथ' नोङो। मोनायाव सुदों ना जादों? हारसाफोरनावबो माबा खरथा गोरान जाहोलाबायदों। खरथा गोरान जाहोदों। ओमफ्राय बे जानायाव जेबो निसा खरथा मोनाखै? गोरानखौ बुरनायखौ आं जायाखैमोन, ओमफ्राय होफिनदोंमोन। लामायाव जागारहरखाबाय। जादों मेथाइ आनदोंमोन। गारबोखाबाय आंहा। नुयो बे नुयो। नों जाखांनायनि उनाव नों जेबो हुस गैला होमबाथ'? नों थिखाया नोङो मानसिया माबा निसा बुस्थु होदों नोंनो बियो। एफा गोजानाव थांनायखौ एफा गोजान नों एफा गोजान लामाजों थांनायखौ आन्दाज मोनथाराखै। आथिङाबो नुवाखै। फाफ्लियावबो बेयाव जोमग्रा। नुदोंना माबायदि बिदि बैसोनि मानसिखौनो बेबायदि खालामो। मा खालामनांगौ बे मानसिखौ दा? हारा गबाय होदो नायनि। गनो बायदि साजासो। नै जिया सिथाबबाय, बे जिखौ दालासै, जिया सिथाबबाय। हराखै नामा? मुलि गैया, मुलि जेबो हराखै जोंनिफ्राय, फुननायबो हराखै। खालामदों दा बे लेखाजोंसो मोनबोगोन ना। ओरैबायदि। नुबायना सनाफोर भिडिअखौथ' माबायदि नुवाखै? बिमानि समानखौबो नागारा दानि दुथांफ्रा, माबायदि गाज्रि मानसि थायो दुनियायाव। बेथ' बारा गिदिरबो नङा होनदों बिसोर, रायलायनाय बायदियावथ' बांद्राय गिदिर नङा, मानसिखौ सिनायखायो बायदिनो बुंदों। माबायदि नुवाखै बिमानि समानखौ मा खालामखो बियो? बेसेबां दुखु नांथाव बाथ्रा। ओंखायनो रावबो आइजोफ्रानो सिनायै मानसिफोरजों आंबो थांफानो होननानै खुनु गारिबो मथरबो गाखोजाला आरो दानि जुगाव। माने माबायदि जायो नुवाखै? ओंखायनो आङो बयनोबो मिथिहोहरनो थाखाय बे भिडिअखौ शेयार खालामबाय आरो। दा नोंथांमोनहाबो सोरबा आंनि बिमानि समान, सोरबा आंनि बिमादै, सोरबा आंनि बिमायं, सोरबा बिमानै, बा सोरबाया आंनि बिनानाव, सोरबा आंनि बिब'फोर जानाय बा बयबो आरोखि जेखुनु बैसोनियानो जाया मानो सिनायै मानसिजों खुनु गारि मथर गाखोनानै थांफाजाला आरोखि। आङो थांफानोसै बेजोंनो होननानै सोरबा लांफानो होनबाबो खुनु गाखोजाया आरो, बिसास खालामजाया। माबायदि खालामो नुवाखै दानि जुगाव, ओरैबायदि दुखु नांथाव आरोखि बे जुगा। आरो मोनसे भिडिअ शेयार खालामबावनोसैलाय आङो, फेसबुक सिबिरानि आगैया बे भिडिअखौ शेयार खालामदों आरो, बयनोबो शेयार खालामनो होदों। ओमफ्राय फेसबुकआव आरोखि फुजा बसुमतारी होननाय, ओमफ्राय 5K निबो बारा फल'वार्स दं आरो बेना। खिन्थु बे फुजा बसुमतारी जे फटक होनानै दोनदों, फुजा बसुमतारी नाम होनानै दोनदों, बे फटकआ बे मानसि नङा जाहैदों, फुजा बसुमतारी नङा आरो बेनि नामाबो फुजाबो नंखाया जाहैदों। ओमफ्रायसो बियो ओरैबायदि सोरनावबा फैसा बिहरो जाहैदों कमेन्ट हरनानै। दा बेखौनो सिबिरानिया एसे शेयार खालामना होदों आरो, मा मा होनदों बिदिब्ला नोंथांमोनहा सिबिरानिनि खुगानिफ्रायनो खोनासंनानै लादो। भिडिअखौ शेयार खालामना होनोसै आङो। गिबियावनो नोंथांमोनहा नैबे स्क्रिनाव होनायखौ एसे नायनानै लाग्रो। नोंथांमोनहा फुजा बसुमतारी मुंनि फेसबुक पेजखौ नुदों नङा होमबा, जेराव 5,000निबो बांसिन फल'वार्स दङ। नाथाय जायनि सावगारिखौ होदों बे सिख्लानि बेयो पेज नङा दे, बे सिख्लाया जोंनिनो मानसि, खिन्थु बिनि बियो पेज नङा आरो बे सिख्लानि नामा फुजा बसुमतारीबो नङा। खिन्थु सोरबायदि दुथां मानसिया बेफोरबायदि नाम होनानै बेफोरबायदि फटक होनानै, फटकआबो मोनसे मोननै नङा, माने होयोआनो जेनेबा जेनुइन देखायनो आरोखि, नंगुबै बे सिख्लायानो आं बेबायदि दिन्थिनो थाखाय बे फटकखौबो गोबांथार होदों। ओमफ्राय बियो माबायदि पस्ट होयो बेखौ नोंथांमोना थांनानै नायहैनो हागोन आरोखि ना, लिंकखौ आङो होखाबाय नै। थारमाने बियो मालाबा फैसा बियो लोगोफोरनाव, आङो ओरैबायदि ओरैबायदि जादों, आंनो फैसानि गोनांथि जादों, आंनो 1500 सोनानै हर, आंनो 300 हर, बेफोरबायदि बियो आरो बे फेसबुक पेजनि गेजेरजों। मानसिफ्राथ' जेनेबा सिनायनायफ्राथ' बेखौनो सानगोन, सोरबाया मेसेज टु मेसेज खालामगोन, फैसाबो हरफ्लांनो हागौ बा सिनायिफ्राबो हरफ्लांनो हागौ अननानै, जिथु समायना रमायना सिख्ला फैसा बिदों, लोगो जाबाय फेसबुकआव, बे हिसाबै सोरबाया मदद हरनो होननानै हरनोबो हागौ। खिन्थु ओरैबायदि गाज्रि मानसि, ओरैबायदि गाज्रि मानसि, सोरबा फाल्थु हिनजाव बा हौवायासो बेबायदि खामानिखौ मावगासिनो दं आरोखि ना। नैबे जोंनि फिसाजो जाय अरिजिनेल फटक होदों जायनिखौ, बिनि बे नंखायानो आरोखि, सोरबा गाज्रि मानसियासो बेफोरबायदि रां लुथिनानै जानो थाखाय बेफोरबायदि खालामदों, बा माबा मोनसे गाज्रि खामानि खालामनो थाखाय बे फेसबुक पेजनि गेजेरजों जायखिजाया गाज्रि खामानि मावनो थाखायसो बियो बेबायदि खालामदों आरोखि। जुदि बियो मोजां मानसिमोन बा गावनि नामै गावनि फटक सटक होनानै अरिजिनेलै गावनि पेजखौ बेखेवनो हायोमोन, खिन्थु बिना थान्दायानो बेलेगखा। बेनिखायनो जोंहा बेफोरबायदि फाल्थु मानसिनि फेसबुक पेजखौ फोथैथारनांगौ। Report to report, report to report हर, जाहाथे बयबो मदद होलायलायो, रिपर्ट हरलायलायो। बेनि थाखायनो आङो बयखौबो खावलायनो लुबैगोन आरोखि ना, खारन बेबायदि फेसबुक पेजनि गेजेरजों सिख्लायाबो बिपदाव गोग्लैगोन आरो नै माखासे सिनायनाय सेंग्रा, सिनायनाय बा सिनायै सेंग्रा सिख्ला गासैबो बिपदाव गोग्लैफ्लांनो हागौ। जुदि बियो बिदि मदद बियोबा अननानै सेंग्राफ्रा जुदि फैसा हरफ्लाङोबा बा नङाबा मेसेजाव जुदि दिनै एसे गाबोन एसे रायलायनानै मोजां मोनलायनायसिम सौहैयोबा, लाइक खालामलायनायसिम सौहैयोबा, फैसा हरलायनायसिम जायोबा, माने बेफोरो बिपदाव गोग्लैजोबगोन आरोखि, गासैबो चान्स दङ आरो। बेनिखायनो बेफोरबायदि फेसबुक पेजखौ फोथैखाथारनांगौ आरोखि। रिपर्ट, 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 बयबो रिपर्ट हो लोगोफोर। नुबायना सनाफोर, माबायदि माबायदि मानसि थायो, ओरैबायदि गिनोबो रोङा आरोखि मानसिफ्रा। आङो बेबायदि मालायनि फट' होनानै बेबायदि खालामोबा उनाव हमजाबा मा जागोन, बेबायदि जेबो साननाय गैला मानसिफोरनाव। गिलौ फालौसो मोनलाय लांबाय आङो। नोंथांमोनहा आंनि सायाव माने मानो मालायनि भिडिअ शेयार खालामदों साननानै गाज्रि मोननो नाङा आरोखि। आङो माने बयबो साबधानाव थाथों होननानैसो आङो बेफोर भिडिअखौ शेयार खालामनानै होदों। आरो आंनि बे भिडिअफोर शेयार खालामनायाव गोरोन्थिफोर नुदोंबा निमाहा होबानो जाबाय। बिदिब्ला दिनैनि भिडिअ एसेनोसै सनाफोर। भिडिअखौ नायनायनि थाखाय बयनिसिमबो thank you, गोजोन्थों, बाय बाय।